फ्लुरि माङो हा फ्लुरि थाङो मैयानि अखा हानायजों दिनै फोथाराव बिराद दै जादों दै गारावफोराव एम्बु हमना फैसिगोन आरो दिनै फार्स्ट अखा हानायावबो हामदो फायगोन नोंसोर दिनैबो नै मोसौफ्रा फोथाराव जानो हायाखै दै जानायनि थाखाय दै बिगुमानि न' मोनफैबाय नै बिगुमानि न'आ बेयाव पुरा कमप्लिट जाहांबाय बे सायाव एसे लिंटार होनांगौ दंबावो बेयाव ओमफ्रायनो जाबाय आरो कमप्लिट वा सेकेन्ड बस बस सानैया फैबायानो होनलाय फैनानै मावगासिनो बस सानैया थिखा लानाय खामानिथ' आंनिया जाबाय हाजिरासो नै मालाय थिंजायगोन आरो सिद्दा बेयाव गेप्स दोनदों साननैसोनि थाखाय थिजाय गेट बानायगासिनो गेटखौ बहायगासिनो जाथ'वाखै गेटआ नै बेयाव इसिनि जाबाय आरो 4 फुटावनो जोब्बाय इयाव लिंथार गैया खुन्थियाफोरखौ धालाय होनांगौ दं आरो बिथिजाय मादैया थुरसि सुना दं हागार सुरदो हामजादो बस मैया धालाय होनाया माबायदि जादों नै अखा हानायजों जेबो जाया बाला बाला जाबाय आरो सिङाव पुरा गोरायानो दङ सानैया जेबो जाया सेकेन्ड मालिक गेदेर मालिकआ नै सां अखा हादों बोथोर रानदोंआनो